दहाय 8टायावनो फैनांगौमोन ओमफ्राय दसे सम दा लोगोफोर लेंहरनायखाय लोगोफोर लेंहरनायाव थांनांबाय ओमफ्राय दासो सफैफिनदों आरो रुमाव बेनिखायनो हर गोथौब्लाबो ससेब्लाबो होनोसै होननानैहाय फैबाय आरो आङो जायफ्रा लाइभआव थानो गोसो गुदुं दङ फैब्लानो जाबाय नायफैब्लानो जाबाय दसे खोथा सावरायलायनोसै कमेन्ट फरायलायनोसै आरो जोंनि चिरां जिल्लायाव जालांनाय जाथायखौथ' नोंथांमोना गोबाङानो मिथिबाय जानो हागौ मिथिबाय जायफ्रा स्रा स्रा मिथियो आरो क्लियार मिथियो नोंथांमोना जोंनो खोन्थाहर जाहाथे जों एसे बिनि सायावहाय बुंनो हायो इउटुबारफ्रा बेखौनो रायजो राजानिसिम खावलायनाय जाबाय सल्था गेसाव हेलौ आदा बेंग्लाय हाय हर गोथौ जाबाय लाइभ फैनाया पिबि लकेल हाय हेलौ दा जोंनि चिरां जिल्लानि सिङावहाय बेंटल आउटपस्टआवहाय ओरैबायदि जाथाय जादोंनो 8 जन सेंग्रा होननानै बुंदों 8 जन सेंग्राया जाय बांगाल मुस्लिम बियो माबा ड्राग्स फाननो जाहैदों ड्राग्स फानो बिनि ड्राग्स फालांगिखौहाय इंगेट मोननानै सुलुं मोननानै बे सेंग्राफ्रा बेखौ हमनानैहाय बेंटल आउटपस्टआव लांदोंमोन होननानैहाय मिथिनो मोनदों बे बाथ्राखौ जों दाबो क्लियार मोनथियाखै आरो थेवबो आन्दो आन्दोसो नोंथांमोननि सेरावहाय खोन्थादों नाथाय सोरबाफोर बेयावहाय आंनि भिडिअखौ नायदोंब्ला अननानै बिनि फुल इनफरमेसन हर आंनोहाय आरो आंनो नङाब्लाबो गुबुन सासेनो जों जाहाथे बिनि सायावहाय भिडिअ बानायनो हायो माने जाय हमना लांग्रा सेंग्राफोर बिसोरसो उल्था थानायाव जोबनानै दोनजानाय जादों आरो बिदि बाथ्राया उल्था फान्दाय जादों दानि आजिखालिथ' पुलिसफ्रा खालि जानाय थाखा जानायल' ना बेनिखायनो दा बेखौहाय उल्था केस खालामनानैहाय दोनदों आरो माने बेखौहाय मानसि खावनायनि मुङावहाय केस होदों आरो उल्था सल्था गेसावनो उन्दुवाखै नामा दाबो जोंहाथ' 2टा गाहामावसो उन्दुयो नालाय ओमफ्राय बिजिरसा नार्जारि ब्लग हेलौ बस हेद आं बस नङारा बस दा बुं आंखौहाय एकदम बोरैबा मोनो आं बस बुंजाला साना खैया बासुमतारी हाय आदा मोजां ना मोजां मुसाहारि बड' कार्टुन मारै जालायखो इउटुबार क्लाबा प्र टारगेटआथ' मोजाङै मोजां थांबाय जानानै थांबाय दा फैगोन बोसोरनिखौ नेनानै थादो आरबि ट्राइबेल ब्लग हाय ब्र हेलौ बिक्कु बसुमतारी लाइभसो होलायबाय नामा बा औ लाइभ जायफ्रा नायनो गोसो गुदुं दं दसे सम नायदो दिनैथ' सुटिमोन आंना ओमफ्राय दसे सम बेरायहैबाय लोगोफोर लिंहरनायाव सानसे उन्दुबाय मेगन बुग्लब नुलायनाय दा मोनाना जानानैसो उदां बसुमतारी मोजां होबाय था आदा सना थेंकिउ गोजोननाय थाबाय एसे गोजौ फोजौना दोननायनि थाखाय मा बिर'नि बसुमतारी हाय हेलौ आंनि बियादैसो नामा बिर'नि बसुमतारीयालाय आंनि बियादै नामा कमेन्ट खालाम गाहायाव कमेन्ट आं हमनो हायासै बिर'नि अनेक मानसि दङ माने आंनि बियादै सासे दङ बाक्सायाव हाबा जाहैदों बिब्ला कमेन्ट खालाम गाहायाव कमेन्ट गेना बाहादुर बर' बहा दं आदा माने आरबि ट्राइबेल ब्लगआ 40 रुपिस सुपार चार्ज हरदों आङोहाय हरनाङा नामा बिदिखौहाय बे सुपार चार्जखौ हरनाङा नामा इउटुबासो माने 10% जाहैदों इउटुबासो माहाजोन जागोन हरियानो गाहाम आरो नोंथांमोना आंनो हरनो गोसोब्ला आंनो जुदि केस सफैनायनि डिसक्रिपसनाव आंनि गुगोल पे फन पे नाम्बार दङ बे नाम्बाराव नोंथांमोना फाथायनो हागोन आं बेखौसो बुंनो लुबैयो आरो जुदि बे इउटुबाव हरनानै आंलाय बहा मोनजाजोबो इउटुबासो माहाजोन जायो
बिदिखौ बेखारसो फैसा बेखारसो जायो। बेनिखायनो हरैयानो गाहाम। आरो नोंथांमोना हरथारनो जुदि गोसो जादों, डिसक्रिपसनाव आंनि गुगोल पे नाम्बार दङ, बेयाव नोंथांमोना हरनो हागोन। गुगोल पे, फन पे लाबो जागोन। पेटिएम जाया दै, आं पेटिएम इउस खालामा। एसके बड' ब्लग, आदा सिथाव, नोमफा खर', चिरांनि रायहरनोसै नै, माइरिबो होनायथोलै आं नोंखौ लोगो मोनला। नोंखौ सेनजाजों थुख्लायगोन आं हो। बड' ब्लग, जै बर' इउटुबार जै। आरो मोनसे आङो टारगेट, माने जोंनि चिराङावहाय मोनसे टारगेट लादों होननानैहाय आं मिथिनो मोनदों। दाबो फुल जायाखै खोथाया, सावरायाखै। दासो आंनोहाय सासे लोगोआ खिन्थाहरदों। माने अल चिरां इउटुबारनि पिकनिक जानायनि एसे रायज्लायगासिनो दं होननानै आं खबर मोननाय जादों। नोंथांमोना बाहागो लानो गोसो दंब्ला लाफानो हागोन। आंथ' सहैले जाहैबाय, गोजाननिफ्रायनो आं ओरै नाहरनोसै। आरबि ट्रेभेल ब्लग, अके आदा। बिदिनो इउटुबासो माहाजोन जाहैगोन। नोंसोर हरबाय थागोन, आंथ' मोनजाया। इउटुबासो माहाजोन जागोन। नैबे फैगोन 12 थारिखआव आंनोहाय केमेरा लानोसो फैसा खम जादों। गैयाब्लाबो 20,000सो फैसा नांगौमोन। आं बहाय मोननांगौ जाखो, बेखौसो खर' सागासिनो आङो। माब्रै खबरफ्रा आदा? मोजाङैनो दं आं दासान्दि, इसोरनि अननायावहाय। नोंथांमोना माब्रै दं बेखौ कमेन्ट बक्सआव लिरहरदो। आरो नोंथांमोना बबे बबे जायगानिफ्राय कमेन्ट खालामदों बेखौ आंनो खिन्थाहरदो। बांद्राय गोबाव थाया दै, दसेल' थागोन। दा पिजि ब्लग्स, नोंखौ मावग्रा नुखायो आदा। होस, बेनि साननाया हांगारलै। आरो बि ट्रेभेल ब्लग, मारै खबरफ्रा? आंखौ फरायखाबायमोन। सानसुमा गयारि, गांगुवार, मा गांगुवार जाखो? जिएमबि लाब्रा, मा आंनि कमेन्टखौ नुवाखै नामा ब्र'? नुवाखैथ' आरोलै। सिगाङाव बाखोलांबाय दा डाइलग होबाय। प्रकासखौ बर' इउटुबार टीमनि सिएम खालामदो, अभार स्मार्टलै प्रकाशआ। दा कन्ट्रभारसि जायो बेफोर बाथ्राफोरखौ बुंला। सोर सिएम जानो सानदों, सोर सेक्रेटारि जानो सानदों, आं बेफोरखौ जेबो खबर गैया। आनन्दा बसुमतारी, बेंगलर मा जायगायाव थायो? आङो दा बानासबादि, ओमफ्राय बानासबादि 100 फिट रड आरो मोनसे नान्दिनि बार होननाय दङ, बिनि साखाथियाव आंनि रुमा। नोंथांमोना जुदि लोगो हमनो गोसो दङ, फैनो गोसो दङ, बानासबादि, बोरै होनदोंमोनलाय, बानासबादि बरमा सिगनाल नान्दिनि बार होनब्लानो बेयाव आंखौ लोगो मोनफैगोन। माने बिनि साखाथियावनो आंनि रुमा, ससेल' हाबबोनांगौ। गैयाब्लाबो 300 मिटार बे नान्दिनि बारनि आंनि रुमा। बड' ब्लग, गुड नाइट आदा, लाभ इउ। दे गुड नाइट। हौवा ना हिनजाव जाखो मानसियालाय? हिनजावनि सिख्रब दोनदों माथो। बिबारि बड' कार्टुन, मोजां मा होनखो? मोजाङा खबरा? औ मोजां। सानसुमा गयारि, बुजियाखै नामा ब्र'? ओहो बुजियाखैथ' आरोलै। मुसाहारि बड' कार्टुन, उन्दुनोसैलै ब्र', नोंहा थादो। गुड नाइट फ्रम बिश्वनाथ, आसाम। थेंक इउ दे, उन्दुदो दे। नोंसोर आसामावथ' थाब उन्दुखायो। आर बि ट्रेभेल ब्लग, गप्र' लादो आदा।
ग'प्र'खौथ' लानो सानदों, बेयावहाय आंहा 20,000 बायदि फैसा थोआ जादों। बेनिखायनो मा खालामनांगौ साननानै दङ दा, मेलेमाङे सानगासिनो बोरै खालामनानै बोरै बोथोंनांगौ बेखौ सानगासिनो आङो। जि बर' लाभ इउ ब्र'। आनन्दा बसुमतारी, आं थायो इन्द्रानोगोर। इन्द्रानोगोर बबे एरियायाव थायो? आंथ' थांबाय थायो माथो इन्द्रानोगोराव थांबाय थायो आङो। सानसुमा गयारी, मा मावो ब्र'? आङो दा रेस्टुरेन्ट लाइनावहाय चाइनिस मास्टार मावथ'नानै दङ दासान्दि। बिबारि बड' कार्टुन, मा होनखो? हरमाव सिगनाल नङा, बोरमा सिगनालसो, बिजोंसो। ओइसजों नङा, बिजों। हरमा सिगनाल नङा, बोरमा सिगनाल। जेके नार्जारी, मोजां ना आदा? औ मोजां, दासान्दि जेबो उसुबिदा गैया। नाजागोन अरायबो सैथो। लान्जायाव मा दंबावोमोनथाय नामा? ETC, इलेक्ट्रनिक सिटि ना मा जाखो नामा? आदाया बहा थायो? आङो बानासबादि, बोरमा सिगनाल, नान्देरि, बारनि खाथियाव। बिरदाव BTY, आदा बेंगालराव आंबो थांगौमोन, लोगो गैया थांनो। सोरबाफोर फैनो सानदोंब्ला आं ओरैसो बुंनो सानो, नोंथांमोना मानो खस्थ' खालामनो सानो? मानो मालायनि बान्दा जानो सानो? ओरैबायदि खस्थ' आङो फैनानै मिथिगौ, आङो एक्सपिरियेन्स मोनबाय बाहेरायाव मावनानै जानायखौ। नोंथांमोना गावबा गावनि न'आवनो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै जायोब्ला होजोंनो दङ बेनि थाखाया। ओरैबायदि खस्थ', ओरैबायदि सैसोनांगौ, ओरैबायदि मालायनि बुंनाय नोंनि खोमायाव खोनासंनांगौ। नोंथाङा जुदि मोजां न'खरनिफ्रायब्ला नोंथाङा बेफोरबायदिखौ सहायनानै थानो हानाय नङा। आं बेखौ खिन्थाखायो नोंथांमोननोहाय। जुदि नोंथांमोना फैनो ओरैनो इन्टारेस्टनि थाखाय फैनो सानदोंब्ला, बेरायनो सानदोंब्ला नोंथांमोना बेरायनानै थांनो हागोन। नाथाय खामानि मावनायनि थाखायब्ला नोंथांमोना जुदि मालाबाबो मावफेराखै, अब्ला नोंथांमोना बे रायनाय होननायफोरखौ सहायनो हानाय नङा। आरो नोंथांमोना माबाफोर बिजनेस खालामना जानो सानदोंब्ला गाव गावनि गामियाव थानानैनो खालाम, एबा मोनसे कलेज, सोरखारि कलेज एबा मोनसे स्टुडेन्टफोर थाग्रा जायगा, बेफोरबायदियाव सेन्टार जायगा नायनानैहाय एसे फिसा दखानफोर खुलिनानै ला होजोंनो। बेयावनो बेस्टसिन जागोन आंनि थाखाय। आंबो बेखौनो गोसोआव सानगासिनो दङ। दा आं मोनसे इउटुबावबो थायो, ओमफ्राय आङो ओरैनो बाहेरा खामानिबो मावो। माखासेया आंखौ बुङो, इउटुबाराखै बेफोरबायदि खामानि मावनानै जायो। बेफोरबायदि नङा। इउटुबा जोंनि लाइफनि थाखाय नङा। इउटुबखौ जोङो खामानिजों लोगोसे लांफाबाय थानायनिसो। इउटुबा जास्ट ओरैनो साइडनावहाय खारफाबाय थानायनिसो। इउटुबा जोंनि थाखाय सिर'सिथाय नङा, आरो इउटुबा जोंखौ नांगौबायदि मोनजाहोआबो जाहोआबो। जोंथ' मा फैसा मोनो? जों इउटुबनिफ्राय मा फैसा मोनो? जों मोनो 6 मासाव, आं दा नोंथांमोननो खिन्थायो, 6 मासाव मोनो 7-8 हाजार थाखा, 6 मासजों खनसे। अब्ला नोङो बेजोंहाय न'खर सोलिनो हागोन। नोंनि न'खर जानाया गैयाब्लाबो मासाव दोन, नोंनि रेसन खरसावनो मासाव दोन नों 5,000 थाखाखौ। अब्ला नों बेजोंहाय इउटुबजों नों न'खर सोलिनो हायो? हाया। जुदि नोंनि साबसक्राइबार एबा नोंनि भिउसफ्रा लाखनि खाथियाव थांबाय थायोब्ला 100% नों इउटुबजों सोलिनो हागोन। आं बेखौ नोंथांमोननो खोथा होयो। जुदि नोंथांनि साबसक्राइबारानो गैया, भिउसआनो जाया, अब्ला नों बोरै इउटुबजों न'खर सालायनो सानखो? हाया। दा हिन्दी सिन्दिनि इउटुबारफ्रा बिसोरो मोनो, जायफ्रा 2 मिलियन, 1 मिलियन, 1.5 मिलियन दङ, बिथांमोना 1 लाख, 1.5 लाख बिथांमोननि भिउस फैबाय थायो। दा बिसोरो मान्थलि 1 लाखनि गोजौआव थिखाङो बिसोरो मासाव। दा बिसोरो इउटुबजों न'खर सालायनो होनब्लाबो हायो। बिनिखायसो ना नोंथांमोना नुनो मोनो, हिन्दी इउटुबारखौ बोरैबाफोर चेनेला हेक जायोब्ला गाबगुलायो, गाबगु खुगु, सोरनावबा थांनानै आथिं हमहैयो। बेखायसो ना हिन्दी इउटुबारफोरखौ नुयो दा। आरो कन्ट्रभारसि होनोब्ला जोंनि बर'नावल' जाया, हिन्दीयावबो दङ। नोंथांमोना आनन्दा 07 लिरनानै सार्च खालाम,
सोर सोर हिन्दीयाव कन्ट्रभार्सि जायो नोंथांमोना नुजोबगोन। जोंनि बर'आल' जायो होननानै बयबो बुङोना, जोंनि बर'आल' जाया, हिन्दीयावबो खोनासं। खदाल देखायलायनाय, गायथि देखायलायनाय, सिखा देखायलायनाय नुगोन नोंथांमोना हिन्दीयावबो। ओरैबायदि जायो, जोंनि बर'ल' नङा, अनेकावनो जायो। आङो नायोना अनेकनो, हिन्दीखौबो नायो आङो। एबार मबेखौ खुंनो बिरदाव बसुमतारी आदा बेंगलर मुंखौ फरायखाबाय। इउटुब मिक्स। गुड नाइट ब्र', गुड नाइट, उन्दुदो दे। उदां बसुमतारी अरायबो मोजाङै था आदा। थागासिनो दङ। आङो न'आव थांनो लुबैनायासो हामथारला, आं सहायनोनो हाला मालायनि बेबायदि मालायनि आथिं सिङाव थानानै जानायफोरखौ। ओरैबायदि दुखु मोनसै आं गावखौनो गाव, खाफालफ्राखौनो देदलाना लानो गोसो जासै आं। जोंखौ मानो बिदि दाना हरखो इसोरा। फुंखा बसुमतारी हेलौ ब्र', मैया माथो इउटुबार मिटआपआव मानो फैयासै फ्रम सनितपुर? आङो गोजान जायगायावसो दङ, बेखायनो आं थांनाय जायाखै, नङाब्ला आं थांगौमोन। दा जेबो नङा, आंना लिस्टआवथ' दङथ', जेबो नङा दे। जेके नार्जारि, ओइ आदा मानो रिप्लाइ हरा? रिप्लाइ हरदोंथ', नोंथाङा खोनासङाखैदां। जि बर' ब्र', बे जि बर' चेनेलखौ एसे बुंनान होलाय। जागोन दे। बिथांनि जि बर' चेनेल दङ, नोंथांमोना थांनानै बिथांनि चेनेलाव हाबनानै बिथांनि भिडिअ'फोरखौहाय बिजिर खालामहैब्लानो जाबाय। आरो मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना सापर्ट देखायहैब्लानो जाबाय। नाजागोन अरायबो सैथो। आदा नोंनि गामिया बहा? आंनि गामिया चिरां जिल्लानि सिङावनो, निसिमा एरिया आंनि। आरपि ट्रेभेल ब्लग एबा आंबो 500 हरगोन दे। जागोन दे जागोन। आं 12 थारिखआवहाय नाजानो सानदों। आंनि 12 थारिखआव पेमेन्ट जायो नालाय। पेमेन्टआबो 16,000ल'। ओमफ्राय माखासे थोदेरा आंनोहाय, बेनिखायनो गप्र'खौथ' बिनि मोना। आंनि पेमेन्टआ 60,000ब्ला बेसेबांनि मोनो? बेसेबां नांदेरगोन आंनोहाय साननानै नोंथांमोना। आंनाव दा बाजेट थाखाबो गैया। दाख्लै आं न'आव हरनांजोब्बाय। आङो दोनदोंमोन गप्र'नि थाखाय, नाथाय न'आवहाय खुथि खुथि हरबाय थानाङो। बिनानाव सासे फरायनाय दङ, कलेज फरायनाय, बेनोबो हरबाय थानाङो। आरो न'आवबो खरस जानो हरनाङो। उफाय गैयाना, ओरैबो नायहरनांगौ जायो। ओरै बाजेट खालामनानै दोननो, ओरै हरनांबाय थायो। बेबायदि जागासिनो दं। आं दा बायनोनो हाया, मास मोनथाम ब्रै जाबाय। दा नेक्स्ट पेमेन्ट, नैबे मासाव पेमेन्ट फैगोन आंनि 12 थारिखआव 16,000। दा बेजों लोगोसे दाजाबनानै एसे मालायनाव लादेरनानैहाय लानो सानदोंमोन आं। मारै जायो नायनोसै र', 12 थारिखआव सफैग्रोथोंसै। गप्र' होनब्लाथ' नों गप्र' 9 लायोब्ला 36 बा 37 थांखायो। बियो 100%खा। सानसुमा गयारि, नंगौ नामा ब्र'? माखौ नंगौ नामा आंखौ आं मिथिला। बिनि कमेन्टआथ' थांबाय, बावबाय फरायनानै। एस नार्जारि, मा जायगायाव दंब्रा ब्र'? आङो बानासबादियाव दङ। एस के बड' ब्लग, उन्दुदो, टाइमा बारा जाबाय। आङो 2थासोआवसो उन्दुखायो, बेनिखायनो नोगोद स्ट'र बेनो नाङो एकाउन्टआवहाय। नोंथाङा नुखायो। ओइ एस के बड' ब्लग, नों भिडिअ बानायनायावहाय आं नोंखौ बुङो, जावनो गोसो जायो नोंखौ जावनो। 5 मिनिट 10 मिनिटनि भिडिअ'आवनो साला आरोना 100 बारसो बुङो। साला खोनासंनो बायो आं नोंनि बे रावखौहाय। बे भिडिअ बानायनायावहाय नैबे इदि जाबाय आरोना, नैबे इदि जाबाय आरोना होननाया खाना नामा नोंनावलाय? नोंखौ जावनो गोसो जायो आं साला। खनबेसे बाहायो? हाब
खनसेसोखौ बाहायजागौरा मा एफाराब खनले मैयानि भिडिअखौ आं नायदों दा माबा बै आमथिखायावहाय गुलि गावलायनाया गुलिनि दा खिथानाया नैबेयावबो नांदों आरोना गुलिया नैबेयावबो नांदों आरोना गुलिया नैबे खोरखिजों हाबनानै ओरै फैदोंना गुलिया मोनसे जायगा खिन्थायो मोनफ्रोमावबो आरोना चेनेलनि नामखौनो आरोना दोनदो नोङो मासथिनि जावनो लुगैयो नोंखौ फुंखा बसुमतारी सुपार साट नांगौ नामा ब्र आंनो सुपार साट नाङा मानोना आं बेयावहाय मोना आरो नोंथांमोना जुदि गोसो गोरबोजों हरनो लुबैदोंब्ला आंनि फनपे नाम्बार गुगोल पे नाम्बार दं डिसक्रिपसनावहाय बेयाव नोंथांमोना हरनो हागोन आरो जुदि गोसो गैयाब्ला हरनाङा आं बिया नोंथांमोनावहाय आंनो सुपार साट नाङा मानोना आं मोनखाया नालाय सुपार साटखौ इउटुबासो 10% जायो नोंथांमोना आङो 100 हरनोब्ला 10%आ इउटुब जाखाबाय मा लाब दं इउटुबासो माहाजोन जाहैयो सान्थुस MX ओंखाम जाखांबाय नामा आदा आरो मा ओंख्रि जाखो I'm watching from गसाइगाव आं बायनानैसो जाहैदों दिनैथ' सुथि नालाय हटेलावबो सुथिबाथाय थांनो बाखायो लामायाव बेयाव एसे खम समनि फानो बेयावहाय बायनानै जाहैबाय माने दाउ बिखा दाउ आमायथु जानानै फैदों आरो हरिन बसुमतारी बि बयसआ अनलि बेसेबां मोनो खिन्थाना होदो बि बयसआ हिसाब खालामनांगोन र' बि बयसआ आंनि आन्दाजावहाय मोनो बियो लाखनि गोजौआवहाय बारो आरो बिनिया बि बयसनिया आंनि आन्दाजाव आंनि मोन्दांथियावहाय आरो दा आं बेखौनो सानो आरो बि बयसनिथ' जायाङा जायो बिहा जायो मोनफ्रोमबो भिडिअ'जों बयबो नायो बिथांनिखौहाय हिटल' जाखायो ओरैबायदि गरम बानायखायो भिडिअ'खौबो ओरैबायदि इनार्जि बिथांनि भिडिअ बानायनाया बाख्नायनांगोन नोंथांमोना मानिनांगोन बिथांनि भिडिअ बानायनायखौ भिडिअ'आवहाय ओरैबायदि इनार्जि देखायखायो बुंनानै फोजोबनो हाया बिनि भिडिअ बानायनायखौ मानखायो बिनि बानायनायखौहाय ओरैबायदि हिट बानायखायो भिडिअ'आवलाय मोनफ्रामबो मोरला मोरलि जाखायो ओरै सिबलायनो बि बर' चेनेल आदा नोंनि नम्बरखौ हरलाय ब्र आंनि नम्बरखौ बिलायनायनि मा गोनांथि दङ नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांब्लानो मोनगोन सोरबा कमेन्ट बक्सफ्रावहाय बिहरबाय थायो नाम्बारखौ आंनि नम्बरा वाट्सएप नम्बरा अलरेडि वाट्सएप नम्बर गुगोल पे नम्बर मोननैबो डिसक्रिपसनाव होनानै दोनजोबखानाय दंखायो लाइट ना सार औ लाइटआव फैदों खाखिजुर लाइटआव बड' मा बड' ट्रेक जाखो माहाय थायो नों आदा आङो दा कर्नाटक स्टेटनाव दङ कानाडाफोरनि जायगायाव जि बर' थेंक इउ ब्र थेंक इउ आं जुदि केमेरा बायनो हाबाय ओमफ्राय आङो न'आव थांफिनबाय आंनि कन्टेन्टखौ आं फुरा सोलायसिगोन मालाबानि माने ब्लगआ आलदा जाहैसिगोन ब्लग चेनेलाबो आंनि दङ बे आंनि चेनेल प्रफाइलाव हाबब्लानो आंनि ब्लग चेनेलखौ मोनहैगोन नोंथांमोना बेंग्लाय नार्जारि लाइफ बे चेनेलनि मुङा माने ब्लगखौ बैयाव होसिगोन ओमफ्राय नैबेहा आङो दस्रा कन्टेन्ट होसिगोन आरोखि बिदि खालामसिगोन मोनसे हिन्दी ब्लग दंबावो बानायनायानो जाया रायलायनाया एसे आवाजा गिदिर जायो नालाय हिन्दीयाबो सुर जाया एसे लाजिनायबो मोनहाङो साबसक्राइबारालाय एसे बारायगासिनो दङ गोबावसै भिडिअ होयैया बर'नि स्पाइसि हेलौ ब्रादार निजोम खालायनोदां इयो निजोम दायो नामाखौ मादि दोनखोथाय इयो बर'नि स्पाइसि उसुबिदानो गाबज्रिनो माबा
जाग्रा लोंग्रानि आइटेम बानायग्रा थां माथां बर'नि स्पाइसि माबा होद सोलाय नामा थ' मोजां नाम सायख'ना हरनायसै नोङो वाट्सएपावहाय मानसिफोरा चेनेल बारायनायाबो नामजोंसो जायो दै आंनि नामखौथ' गोबां मानसियानो बुंनो रोङा जितेन बर' ओंखाम जाबाय ना ब्र' मा ओंख्रि आंनि ओंख्रियाथ' बाजारनि ओंख्रि दा दाउ बिखाजों आमाय थुजों जाना फैदों बेयावहाय सासे बुरै संनानै फानो बेनिखायनो सिथौदों GMB लाब्रा औलै ब्र' बेलेगनि आथिं सिङाव बेसे थानो आंबो मोनबाय आं तामिलनाडुआव थायो आं बाक्सानि जोबोद खस्थ'लै मालायनि सिङाव मावना जानाया सानसुमा गयारि उन्दुला मा होनखो उन्दुला बायसै ना ब्र' गुड नाइट दे उन्दुदो दे आंबो दोननोसै 26 मिनिट जाबाय नै माइरिबो आरो बे ट्रेभेल ब्लग गप्र' 10आ 50सो लायो गप्र' 10 नांलाय आंहाय 9आनो जायो 9आनो जायो बर'नि स्पाइसि SK हा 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 ओइ नामखौ सोलाय नों नामखौ सोलाय नामखौ बिराद उसुबिदा मोनदों नोंनिखौ एकदमबारे सर्ट काटदों नोंङाला सिफ्लेयाखौहाय नोंनि मोनसे ओमफ्राय हिनजावनि मोनसे दोन ओमफ्राय लास्टावहाय नों मा लानो गोसो लादो एसे सर्टनो सिफ्लेयाखौ नोंनि मोनसे हिनजावनि मोनसे दोन हिनजावनि मा नामोनथाय रायनाया बावबायलै आं नामखौनो खिथाहरगासिनोमोन आं बावबाय जिबिआर नार्जारि सोरब्रा बा सोरखौ सोंखो सोरब्रा होननानै JK नार्जारि आदा कमेडिबो बानायो माथो कमेडिखौथ' आं बानायला हायो ओमफ्राय सोरबा सोरबा दुखु मोनो दि माने बे रस्टिं टाइमावहाय एसे कमेडि फानि टाइप बानायो दा बैयावहाय सोरबा सोरबा दुखु मोनो माने बिखा खामो ओंखायनो आं बानायनाय जालाय दाने नालाय एसे ससे ससे गुसुं गुसुं भिडिअ क्लिपफोर लानानैहाय एसे कमेडिफोर बानायनो हायोमोन नाथाय जाय बानायजाग्रा जाय भिडिअ'नि स्क्रिनाव फैदों बैसोरो दुखु मोनो बैनि थाखायनो बानायनो बासै आं लाक्समि गयारि बिनि कमेन्टखौ सिनायासैलै हाय ब्र' होनदोंमोन नामाथाय जा फिसा फिसा जाबाय सिफ्लिङानो MB ब्लग ब्र' मास्टारशिप मास्टारशिपलै बर'नि स्पाइसि माला फैमारगोन नभेम्बर टारगेटआनो टारगेटआ नभेम्बराव दं दा नभेम्बरनिफ्राय आं ओरै गिदिंलांगोन गवा गिदिंगोन मुम्बाइ गिदिंगोन पान्जाब गिदिंगोन पान्जाबनिफ्राय दिल्ली हाबगोन ना हाबनो गोसो जादों जानायालाय बेखौ गिदिंलांनो सानदों आं बे साननायखौ फुरा खालामनानै थांथारगोन बड' ब्लग चेनेलखौ एसे बुंनान होलाय बड' ब्लग नोंथांमोना बे कमेन्टआव नुबाय थादों बड' ब्लग बिथांनि चेनेलखौ नोंथांमोना सिङाव हाबहैनानै भिडिअ'फोरखौ बिजिर खालामनानै नोंथांमोना जुदि हामजानाय मोनदोंब्ला थुसिलाजोबना फै बे साबसक्राइब गोजाखौहाय आरो बे सौरासि गाथाखौ एसे मन्दिराव खाना दोनग्राया
एसे बोज्रावलाबायना फै थें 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 थेंनो गाबख'लायनो हायो। जेके नार्जारि गुड नाइट ब्र बाय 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 दे उन्दुदो जायफ्रा उन्दुनो ओंखारबाय आंबो दोननोसै 30 मिनिट जाबाय नै आंनाथ' जोंना मेहेर आदाया दिनै फैयाखै। फोरमाय नार्जारि थांबा माने बिबारि बड' कार्टुन मा रिप्लाय होआ कमेन्टआ लासै लासै र' लासै लासै सुदेम बसुमतारी नोंनि नामा दिपक बसुमतारी हाय हेल' ब्र डि एन बड' एमटि ब्लग ओइ बर'नि सिफायसि बिसथि बर' महिन्द्रा बिटिवाइ बहा थायो नों आङो बानासबादियाव दङ। बानासबादि माने ओरैसो नामा बानासवादिसो बानासवादि बादि नङा वार्डि मेहेराबो गेमाव गेमावसो दं इयो ए मेहेर जोंसार नार्जारि हेल' ब्र गुड नाइट सेम टु इउ इंलिस रोङा दे आं होनब्लाबो होनोबा जा दाजा महेन्द्र बिटिवाइ माहेरा लाइभ फैदों गेमाव लाइभ दङ ने गेमिं लाइभ बिकास बसुमतारी आदा सिथाव मा ओंख्रि जाखो बे मेहेर फाग्लाया आंखौ मा होननानै बे मेहेर ओमफ्राय बर' रायदार ओमफ्राय आदा देरहासार बिसोर साथामानो सिथाव होननानै कमेन्ट हरग्रोदों आंखौहाय दाख्लै जा आन्दायखादों कनफिउस खालामखादों बिनिफ्रायनो सिथाव होनग्रा जाबाय आंखौ मानसिफ्रा एमबि ब्लग मास्टारशिप माने नों चेकिंआव मावो नालाय ब्र जोकारखौ चिप बुङोरा औ माने आं इउटुबारफोरनि माबाखौसो बुंदों नामा सानदोंमोन वाट्सएपाव सोर मेसेज खालामदों मारै दं मा होनदोंमोनथाय नुस्लामासै थेंक इउ सो माच गड ब्लेस इउ जायफ्रा बुजिनो रोङै बिसोरखौ इसोरा एसे बुजिनो होबावथों दैमालु गयारि एबि 6था कमेन्ट खालामबाय आं जेबोखौनो रिप्लाय खालामफिनासै नों आदा आइयै दैमालुनि कमेन्ट फैदोंमोन मा सिगाङावहाय आं नुसनाखिसैनो जितेन बर' गुड नाइट ब्र नेक्स्ट टु मिट इउ दे उन्दुदो जायफ्रा उन्दुनो ओंखारदों बर'नि सिफायसि हाबा जानांगौलै थाब फै जानुवारियाव गोगोम दं बहालै बहाय दङ सोरनि आंनिखौसो होनखोना माखो फाग्लायालाय बिरखां अफिसियेल ब्लग हेलौ आदा सना हाय गाइस एसे सिख्लाफोरनि सोलोंनांसिगोन नाजागोन आदा नोंनि रायज्लायनायखौ मोजां मोनो साबायखर गोजोननाय थाबाय मोजां मोनोब्ला नोंथांनिसिम बिकास बसुमतारी आदा सिथाव नोंसिनि जायगाया मा गामि होनोलै आं मा होनखो अन्नानै खिन्थादो आंनि जायगानि मुङानो जाहैबाय डिस्ट्रिक्टआ नाम्बार 1 चिरां पुलिस थाना आमगुरि आंनि पस्ट अफिस
फाथाबारि ओमफ्राय आंनि गामियानो जाबाय नर्थ लावख्रिगुरि। मोजाङै खोनासंनानै ला डाइरेक्ट आं खिन्थाहरबाय बर'नि स्पाइसि खाथियावनो आं जेरैखि जाया नभेम्बर सहैगोन गेमस्रिनि पइन्ट खालामदों नामा ब्र' सोलोंनांगोन ना गेमस्रियानो जा सोरबायानो जा सोरबा मिथियानो जा सोलोंनांगोन। गेमस्रियाथ' हाय गाइस होनलायखायो ओमफ्राय दोननांसिगोनलै बारा मोनबाय थाजाला। सैमा मांखो मोजां नङा ना मानि खमायनालाय जायफोरनि गोसोआ खोमसि जायफोरनि गोसोआ एकदम हांगार बायदि गोसोम बैसोरखौ इसोरा एसे स्रां होथों नुनो होथों। सन्जिब बसुमतारी ओइ आदा फैफिनदो नै फोरफोर थांबाय फैफिनदो नों गामियाव थाबनो माला फैगोन खोन्थालाय। नभेम्बर लोगोफोर नभेम्बर नेनानै था नभेम्बर गैयालाबो 10-15 दिन एसे लेट जालांनो हागौ। आं फार्स्ट सप्तायावनो ओंखारगोन माने आङो ओरैहाय स्टेट गिदिंलांगोन गवा थांगोन। गवायावहाय जोंनि सासे कन्ट्रेक्टर फैगोन आसामनि बिजिनि एरियानि बियो गवायाव फैगोन। आं बिथांखौ गवायाव लोगो हमगोन बिथांमोनजों ओमफ्राय गवानिफ्राय आं आलदा गावनानै मुम्बाइ हाबगोन ओमफ्राय बिनिफ्राय पान्जाब दा बिथांमोना गवानिफ्राय फ्लाइटजों डाइरेक्ट थांफिनगोन न'आव। सोरबा माबा हरदोंमोन मा बिरखां अफिसियेल ब्लग मेहेर सिथावआ पाबजि लाइभ होगासिनो नायखादों नै लोगोआ नायगासिनो दं। बिस्टि बर' हाय ब्रदर गुड नाइट सेम टु इउ उन्दुदो दे जायफ्रा उन्दुनो ओंखारबाय उन्दुदो आंबो दोननोसै 33 जन दङ दायो लाइभआवहाय आदा नों कनिष्लै जि बर' गुड नाइट ब्र' सेम टु इउ उन्दुदो दे उन्दुनो ओंखारबायब्ला पाबजि लाइभ होगासिनो दं। फुंखा बसुमतारी गुड नाइट ब्र' गुड नाइट उन्दुदो। सन्जिब बसुमतारी थेंक इउ आदा कमेन्ट रिप्लाइ खालामनायनि थाखाय लाभ इउ गोजोननाय थाबाय। नै समफ्रामारि ब्लगआ दासो फैदों जोंनिया सुवाना चेनेलाखौनो माबा माबि खालामनानै लालाबायबाय थायो मानसियानो बेमारल' खालामो साला सुवाटा मोजांखौनो सलायनो रोङा दोहैजोआनो गैया मानसियानो गरमद्राय बांद्राय। समफ्रामारि ब्लग दानो उन्दुयो आंथ' उन्दुनो ओंखारा दानो दा आंनिया नै प्रेंक भिडिअ नायनांगौ टाइम नांबावसो। दा साबटाइम JIM yes home थेंक इउ आदा। बेरखां अफिसियेल ब्लग मा सुपार साट थाङा आदा सिथाव सुपार साट हरनाङालै नाङा आंनोहाय सुपार साट जाया सुपार साटनि फैसाखौ गोसो दङब्ला गुगोल पेआव सोनानै हरखा जाया सुपार साट जायोब्ला इउटुबासो माहाजोन जायो बेनिखायनो नाङा आंनोहाय सुपार साट नाङा गोसो दङब्ला गुगोल पे फन पेआव सोनानै हरखा। हाय बिल दैमारि आदा मा खबर बिदिनोसै खबरा दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। समफ्रामारि ब्लग सेसखा होनला आंना चेनेलखौनो
आसि फिसा सोलो सुलो आसि बिमा सोबाय थायो मोजांखौनो बानायनो रोङा मानसियानो गरम बाराद्राय माजाद खालामना लाबाय थायो र' आं लोगो मोनब्ला साफा डिलेट खालामना होजोबनायसै नोंनि एक्सचेन्ज एकाउन्टखौ गान खनलायबा मा गान खननो मा आं रमान्सनि मेथाइ रोङा दै आं बुंखायो आं हारिनि मेथाइ बांसिन खनो ओमफ्राय गस्पेल मेथाइ बांसिन खनो सुमफ्रामारि ब्र' आंनि फेभरेट मेथाइयानो गस्पेल मेथाइ ओमफ्राय हारिनि मेथाइ बेल' रमान्सआव आं बारा इन्टारेस्ट गैया आदा आगै होनबाथाय जोङोसो आं मेथाइखौहाय बांद्राय किं लाइफ स्टाइल आंनि कमेन्टखौ मानो रिप्लाइ खालामासै र' किं लाइफ स्टाइला माला कमेन्ट हरखो आं नायसनाखिसै माथो रायहरबायनो आंखौ बिथाङा दुखु मोनबाय कमेन्ट फरायनो थाखाय सरि दे आं नायसनाखिसैथ' नोंनि कमेन्टखौ बिरखां अफिसियेल ब्लग G5 नम्बर हर G5 नम्बरा आंनि डिसक्रिपसनाव दङ लास्टआव 97आनो G5 नाम्बारा अबाव दं नों आदा मंगाली ब्लग हेलो गुड नाइट हनै हिन्जाव जाखो प्रफाइलाबो सोरबा सोरबा ब्लेक दोनोलै सथा इउटुबार फाग्ला होनोलै आदाया दा आंनि गोरबोआव कन्टेन्ट बासिनाया मारै मिथिबाय आं नोंथांमोननो खिन्थानोसै एसे आङो दा मोनसे एक्सट्रा कन्टेन्ट बासिनानै दोनदों आंनि थाखाय जेब्ला आं केमेरा बायनो हायो अब्ला आं न'आव थाङो अब्ला बेफोरबायदि भिडिअ खालामनो आङो सुरु खालामसिगोन नोंथांमोना हामजागोन ना हामजाया गामिनि एबा गुबुन गामिनि एबा सिख्लासा बुरैसाफोरखौ लानानै मोनसे बादिनांनाय मानो होनोब्ला बियो फैसा नङाब्ला जानाय नङा आरो एसे रां होनांगोन बादिनाय चेलेन्ज माने स्राय जिरायहोनानै 10 जन ग्रुप मिनिनाय बादि होनाय माने स्राय जिरायहोबाय दा आं जुदि दाउलुदनि गाबबायब्ला बे बाथ'नि गाबनांगौ सासेया जायनो गाबनानै मिनिहोनो हायो बै मिनिग्राया जेनगोन आरोखि जायनो मिनियो बेनो जेनगोन जायनो मिनियालासेनो जोबजासे थानो हायो बिनि थाखाय 300 थाखा एबा 200 थाखा बेफोरबायदि प्राइज होनाय ओरैबायदि भिडिअ खालामनो सानदों आं दा आंनि गोसोआव नोंथांमोननि सिगां फोरमायग्रोबाय आं दा आङो GoPro बायनो हायोबा आं बे कन्टेन्टखौ नोंथांमोननि सिगाङावहाय लाबोनो सानदों आरो मोजां नंगोना नङा बेवहाय एसे मिनिथावफोर जागोन ना जाया नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथादो दा आंनि गोसोआव आंनि कन्टेन्टखौ बेफोरबायदि सायख'नानै दोनदों आरो आंनि गोसोआव माने ब्लगआ आंनि आलदा जागोन बेंग्लाय नार्जारि लाइफआव होगोन ब्लगखौहाय आं दखाननिफ्राय मा बायो मा बाया बे बेंग्लाय नार्जारि ब्लगआव नुगोन ओमफ्राय बेयावहाय आङो खालि चेलेन्ज बादिनांनाय मिनिनानैहाय जायनो मिनिथाव दाउलुरफ्राथ' बिदि गय बारियावहाय बानानै गय बाराव होनलायना गाबो दा बेफोरबायदि गाबनांगौ आरोखि बिदि दाउलुरनि गाबनानैहाय जायनो मिनिहोनो हायो बै मिनिग्राया जेनगोन जायहा जोबजासे मिनियालासेनो थानो हायो बैयो 200 एबा 300 बेफोरबायदि प्राइज दोननाय जागोन आरोखि बिरखां बिरखाङा 10 थाखा सोना हरबायलै गुगोल पेआव आदा सिथाव होसोबावबाय ओमफ्राय फाग्लासो थेंक इउ गोजोननाय थाबाय 10 थाखा सोनानै हरनायनि थाखाय गाबोन गय मोनजालांसिगोनलाय र' सोरनिफ्राय फरायाखैमोन आं कमेन्टखौ सनाथा इउटुबार फाग्ला समफ्रामारि ब्लग हा दे थाब फै कानसन वारि ब्लग हाय ब्र' बुंनो रोङासै नोंनि नामखौहाय जि बर' गुड नाइट दादा गुड नाइट बिरखां अफिसियेल ब्लग गुगोल पे नम्बर हर
आदा सिथाव गुगोल पे नम्बरखौथ' आं खोन्थाखाबाय, नोंथां मोनखाबायबो। उदां बसुमतारिया मानो डिलिट खालामफिनखो? माहारि बर' मारि बर' फोरमाय नार्जारि आंनिखौबो होना होदोरा आदा एसे। इउटुब चेनेल दङ नामा? कमेन्ट खालाम एसे क्लियारै, बांद्राय बुजिनाय मोनाखै। इउटुब चेनेल दङब्ला इउटुब चेनेलखौ बुंनानै हो होननानै बुं। सुमफ्रामारि ब्लगआबो इउटुब चेनेल दङ। दासिमबो थांखानो रोङाखै साला सुवादना। एसे थांनानैहाय बे साबसक्राइबार गोजाफोरखौहाय थुसिरलाबायनानै जिफोदलायनाय। रायजो राजा नोंथांमोन अननानै बे सुमफ्रामारि ब्लग लिरनानै सार्च खालामब्लानो मोनगोन। नोंथांमोना थांनानै एसे बे साबसक्राइब सोदोब गोजा जा लिरनाय थायो दा, थुसिलाबायनानैहाय गोजाखौ गोसोम गफद नुहोलाय सालाखौ। ओमफ्राय बे मन्दिराव दोनग्रा सौरासि गाथाखौहाय गोदावलायजासे दामना फै खिलथें थें होनलायनाय। बर'नि अखोराङाव होनायखौ खन सालथे। आयु बर'नि अख्राङाव ओरैबायदि देन्जार मेथाइ हरबाय आङो, गोजांस्रियावबो आं बे मेथाइखौ खनला, खोमोनानो गसंलायो सयथिबो। र' बेखौ कमेन्ट फरायबावनि। खनमारनांगौ बर'नि अख्राङावहाय खननांगौला एसे कमेन्ट खालामबावदो गाहायाव। खिन्थु आं बारा रोङा दै, ससेल' बिदिनो माने बिदिखौ मा होनो ट्रेलार मेथाइफ्राव इसेबां माबा इन्टारेस्ट गैया नालाय, बेनिखायनो बारा रोंनाय जाया। रिथुनजय बर' चेनेलखौ खोन्थादो आदा अननानै सापर्ट खालामदो। नोंनि चेनेलाबा बबे? ओमफ्राय नोंनावथ' जेबो सना दैमारि लिरदों, ओमफ्राय जों प्रफाइल जेबो लग' थग' दोननायबो जायाखै माथो। फोरमाय नार्जारि आंबो थांगोन नोंजों आदा। बबेहालै? बिलाय गोजौआव थाग्रालाय बेरायो। ए फोरमाय। साइरि भिडिअ बानायग्रा। ए साइरि भिडिअ बानायग्रा फोरमाय आरोखि। मिथिफेरामोन आसोला सुवादखौ। मोसौआबो गंज्रम ज्रम हाबनानै दङ। फोरमाय नार्जारि कमेडियाव फोरमाय नार्जारि आंखौ लायोना लाया आदा नोंनि कमेडियाव? आं सर्ट भिडिअ खालामा, माने आं ओरैनो ब्लग साइज इन्टारेस्टिंनि थाखायसो आरोखि, माने बादिलायनाय बेफोरबायदिसो। आं सर्ट भिडिअ खालामा, माने नोगोद फैसा थाङो सर्ट भिडिअ खालामोब्ला। सानजिब बसुमतारि आदा आंनाव फैसा गैथ'वालै, उनाव सोना हरनोसै आदा दुखु दामोनसै। जेबो नङा, आं बियाखैना नोंथांमोनावहाय। नोंथांमोनासो सिन्था जादों, आं बियाखैना। आं जेब्ला प्रब्लेम जागोन, आंनावहाय खैफोद जागोन, अब्ला आं बिगोन। खुल्ला खुलि आं खुगा बेखेवनानै बिगोन नोंथांमोनाव, अब्ला नोंथांमोना जाय गोसो हरनो हागोन। दिनैथ' आं बियाखै नोंथांमोनावहाय। निपुन मोसाहारि माहायनि ब्र' नों आरो मा मावो? आङो जाबाय चिरां जिल्लानि 1 नाम्बारावनो। ओमफ्राय आं दायो कर्नाटकआव थायो। ओमफ्राय फिसा फिस्ला ओरैनो चाइनिस मास्टार मावनानै जायो। मेरा नाम एक बार ले लो ब्र' साइड नार्जारि। हिन्दीनि होबायलै, हाब हिन्दीखौबो आं फरायनो रोंदों, फाग्लासो हिन्दी रोङि मानसियानो। हामबायसै सालथे। आयै गावनि बिबोनांखौ हरगोन बायदि सालथे मोनबावबायलै सयथिबो। एसे लिंक होनानै होदो ब्रा सालथे। थोस खर'आसो मानबायलै आङो। माबा बिबोनांखौ हरगोन ना बेवाइखौ हरगोनलै बेबा सालथे बुंलायथारबाय आंखौहाय। बेवाइबा दंजायोना गैजायाथाय।
बिबोनाङाथ' आंनि थाखाय लैद्राय जागोनलै बेवहाय दंब्लासो एसे मिलायगोन आंजों फोरमाय नार्जारि इउटुब चेनेला दंरा आदा नेमा फोरमाय नार्जारि फोरमाय नार्जारिया मा भिडिअ लाबोयोथाय बेखौ फोरमाया साला सुवादना दा दान्दा लानानैसो थुख्लायहरनाया मानसिखौनो सना दैमारि रिथुनजय बर' चेनेल आदा आदसा रिथुनजय बर' चेनेल बिथांनि दङनो बिथाङा रिथुनजय बर' चेनेल नाम दङ नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामबाय एबा कमेन्ट सेक्सननिफ्राय हाबनानै बिथांनि भिडिअफोरखौहाय इदलु एदला सेकेन्ड खालामहैनानैहाय बै साबसक्राइब गोजा सोदोबखौहाय थुसिनानैहाय गफद खालामनानै फै नोंथांमोना आरो सौरासि गाथाखौ खोमासा रिंलायनाय थुनानै फै गोजौआव जोबथासिन गोजौआवहाय होना फै दै होमब्ला बांसिन रिङो बुलिमा देरसिन जायो आर ब्रह्म आदा बहा दं आङो दा कर्नाटक स्टेटनि बेंगलर सिटियाव दङ आङो आरो जायगानि नामा जाहैबाय बानासवाडी आरो 100 फि रड नान्दिनि बारनि साखाथियावहाय आंनि रुमा सनाथा इउटुबार आदाया आंनि कमेन्टखौ रिप्लाइ होआसैलै दहनिफ्राय रिप्लाइ होदों माथो फोरमाय नार्जारि साइड एन माने नार्जारि आरोखि ब्र इउ माखो ब्र इउ आं इंलिस रोङा दे माइरिबो नै बोरैबासो थांबाय वाव सिख्लाफ्रासो मोजां रोङोलै रायलायनायनि गेजेराव इरखां अफिसियेल ब्लग आंनि चेनेलखौबो बुंना होदो आदा बिरखां अफिसियेल ब्लगखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव नुगासिनो दङ बिरखां अफिसियेल ब्लग बिथांनि चेनेलखौबो बिथांहाबो मोनसे चेनेल दं बिथाङा ब्लग लाबोबाय थायो थांनानैहाय थुसिनानै जिफोद होनानै फै बिथांनिखौबो नोंथांमोना सनाथा दैमारि थेंक इउ खिन्थानायनि थाखाय सोरबा सोरबा खिन्थालाबो थाङा माबा खालामहैया आरो इउटुब चेनेलनि सेटिंआ मा नोंथांमोना दासिमबो रोङाखै जानो हागौ नोंथांमोना मिथिनो लुबैयो भिडिअ भाइरेल खालामनायनि लामाखौ मिथिनो लुबैयोब्ला कमेन्ट खालाम आं नायैखायनो नोंथांमोननो खोन्थाया रावबो नाया बिदि खिन्थालांखायनो खोन्थाया नङाब्ला आंनावबो एक्सपिरियेन्स दंसै एसे भिडिअखौ मारै भाइरेल खालामो फोरमाय नार्जारि सायरि भिडिअ खालामोरा आदा इउटुब चेनेला फोरमाय नार्जारिया नोखा आंना सायरि भिडिअ खालामो बिथाङा माबायदि सायरि भिडिअ मोजां मोनलायनायनि ना गोसो थोलायनायनि नाइस भिडिअ आदा मिथिनो लुबैयो उदां बसुमतारी ब्लगखौ एसे बुंना होदो आदा फाग्ला दाउ बिखा जाना फैनाया गोखै गोदलायबाय उदां बसुमतारी बिथांनिबो चेनेल दङनो नोंथांमोना बिथांनिखौबो थांनानैहाय कमेन्ट सेक्सननिफ्राय हाबनानै बिथांनि भिडिअफोरखौ भिजिट खालामहैयो आरो मोजां मोनोब्ला थुसिदलाबायना होबोदो ओरैहाय बे साबसक्राइब गोजाजा सोदोबाव नोंथांमोना थुसिना थुसिया आं मिथिया नाथाय साबसक्राइब जाथारनांगौ माबानो जाहैबाय इयो खिरिमिनाथिनि एक्टिंआ सब्सक्राइब करो ना करो मुझे नहीं पता लेकिन क्लिप हो जाना चाहिए होनलायनायनि खिरिमिनाथिनि इण्डियानि नाम्बार 1 इउटुबार
खिरिमिनाथि मिथिखायो दा नोंथांमोना रस्टार बिथाङा बिवसखौ रस्टिं खालामबाय थायो बिथाङा सिगां समावहाय बैयावसोना जोंनि बिवसआ एसे मिथिजादों दा खिरिमिनाथिजों रस्टिं खालामजानानै दा बेसेबां देरखो इउटुब मा बिवसआ जोंनिया अरे ये तो पागल है ये आसाम का लड़का पागल है होनलायनानै रस्टिं खालामनाय दङ बिवसनिखौ खिरिमिनाथिया सनाथा इउटुबार आंनिखौ बुंना होदो आदा सनाथा इउटुबारखौ गासिबो इउटुबार गोजा नाम्बार आंनिलाय आं थानायफ्रालाय नोंथांमोना बे सनाथा इउटुबारनि चेनेलखौबो थांनानैहाय चेक आउट खालामहैदो चेकिं खालामहैदो सिग्रोमलाबायना फैदो आरो बे सिग्रोमनो थांनायाव नोंथांमोना जुदि ओंखारबोफिनोबा दरखं मोखाङाव साबसक्राइब सोदोबनि लिरनाय गोजाजा नुनो मोनगोन बै गोजाजाखौ थुसिदलाबायनानै फैदो नोंथांमोना थुयै थुआ आं मिथिया गोजाजाया गफद जानांथारगोन खिरिमिनाथिनि एक्टिं जाहैबाय इयो बुंनायनि फरमुला एसे कपि खालामबाय आं सना दैमारि आदा समफ्रामारि ब्लग गुड नाइट सालथे आं दुहैनो मा दुगैनो ओंखारा दुहैनो ओंखारा दु होनबाय आयौ खयथा जाखो हालेवा मुङा ए 12था जाबाय माथो दुदो नोंसोरहा खम्बल दङलै ओंखायनो थाब थाब दुयो सना दैमारि दे आदा खोन्थादो आंखौ एखे फ्रामखौ आदा कनसनवारि ब्लग आदा आंनाबो इउटुब चेनेल दं आदा बुंना होदो कनसनवारि ब्लग मा भिडिअ बानायो बेखौबो लिरफानानै हरनांगौ गाहायाव कनसनवारि ब्लगाखौहाय नोंथांमोना नायाखैब्ला नायदो चेक खालामनानै फैदो आरो बिथांनि भिडिअखौ सिग्रोमलाबायनानै सिफ्लेलाबायनानै फै मोजां नंगौना नङा मोजां मोनबोदोंब्ला बै साबसक्राइब सोदोबखौ थुसिदलाबायना फैदो सालाखौ जिफोद होजोब गोजा जानायखौ गफद जाहोबो बांद्राय आदार मोनजायाखैनो बेनिखायनो दा गोजा जानानै दङ दा आदारा मोनजायोब्ला बे गोजाया गफद जागोन आरो उदै बुंब्ला बेखौ नोंथांमोना मिथिखा सासे खामबाय आदा साबसक्राइब थेंक इउ स माच जाया खालामबाय नोंथांमोना चेक खालामलायदो आरो बे लाइभनिफ्राय हाबनो हायाखैब्ला इउटुबाव फार्स्ट सिप्लिंखौ लिरना नायनानै एबा स्क्रिनशट खालामना लानानै नोंथांमोनाथ' कमेन्टखौ नुगासिनो दङ स्क्रिनशट खालामलायना लानानै लिरलायनानैहाय साबसक्राइब खालामलायनो हागोन नायलायनो हागोन सिग्रोमलायनो हागोन आरो गावजों गाव फोरमाय नार्जारि आदा सनाथा इउटुबार थेंक इउ आदा बुंना होनायनि थाखाय जेबो नङा दे बियो जों बयनिबो खामानिखा गावजों गाव हेफाजाब होलायनाय ओमफ्राय इउटुबनि माबाखौ खिन्थानो सानदों 99 राइडार्समोन नामाथाय सिफ्लिङा होलो आदा एसे नोंथांमोना इउटुबनिखौ मिथिनो लुबैदों माब्रै सेटिं खालामो इउटुबाव मोनसे ब्राउजाराव थांनानै मोनसे क्रिएटर स्टुडिअ हाबहैनांगौ नोंथांमोना बे जोंनि कमेन्ट नायग्रा कमेन्ट फरायग्रा थामिल सोग्रा क्रिएटर स्टुडिअ नङा दे बे सायाव नङा एकदमबारे ब्राउजाराव हाबनानै क्रम ब्राउजाराव हाबना साबसिन जायो क्रम ब्राउजाराव हाबनानै डेट स्टप खालाम डेट स्टप खालामनायनि उनावहाय बेवहाय क्रिएटर स्टुडिअ मोनसे मोनगोन क्रिएटर स्टुडिअ हाबनानैहाय नोंथांमोना गाहायनि आगखि साइडजों गाहायावहाय
फिसासा सिटिंनि लग' मोनगोन बे लग' थुब्ला मोनसे चेनेल मोनगोन चेनेलनि गाहायाव आपल'ड डिप'ट मोनगोन बे मोननैयावनो इउटुबनि सेटिंखौ खालामजोबनो हायो नों मा लेंगुवेजाव दोननाय ओमफ्राय नोंनि साबस्क्राइबखौ हाइड खालामगोन ना नुहोगोन बे अपसनखौ मोनगोन आपल'ड डिप'टआव चेनेलावबो मोनसे दङ चेनेलाव मोनसे किवार्ड होननाय लिरनाय दं बै किवार्डनाव मा होनांगौ ओमफ्राय आपल'ड डिप'टआव थाङोब्ला मोनसे मा लिरनाय दं बेयावहाय टेग होननानै लिरनाय दं बे टेगआव मा होनांगौ बै चेनेलनि किवार्डजों टेगजों एखे बे मोनसेखौनो नोंथांमोना बाहायनो हायो बेखौ बहाय मोनगोन होनोब्ला नोंथांमोना ब्राउजाराव थांनांगोन एबा इउटुबाव थांब्लाबो नोंथांमोना मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय बेखौ नागिरनायनि सेटिं बिनि टाइटेलखौ नागिरनायनि बे किवार्डखौ नागिरनायनि एपखौहाय नोंथांमोना गुगोल प्ले स्ट'रावबो मोननो हागोन बे एप्सनि नामानो जाबाय URH ना बोरैबामोनलै आं बावबाय दे जायखिया बिदिनो URH नङाब्ला नोंथांमोना बर' बानायखायो दा इउटुबावबो मोनगोन बड' निउस बड' ब्लग बेफोरबायदि गोबां ओंखारनो बड' शर्ट भिडिअ बड' कमेडि बड' फानि भिडिअ बैफोरखौहाय बे किवार्डआव आरो टेगआव लागायनांगौ आं क्लियारै नोंथांनो खिन्थाबाय दिनैहाय बैखौ जुदि नोंथांमोना बिनिफ्राय इउटुबाव सार्च खालाम कपि खालाम ब्राउजाराव हाब बेखौ पेस्ट खालाम बेयावहाय 20थानिफ्राय 22थासिम होजायो बेखौ नोंथांमोना बै किवार्डजों टेगजों एखे होब्ला जागोन बेखौहाय नोंथांमोना होनानै लाथारनांगौ अब्लासो नोंथांनि भिडिअआ जायफ्रानाखि बैयावहाय नायगिरिफ्रा आं इदि निउस नायनोसै इदि कमेडि भिडिअ नायनोसै बड' कमेडि भिडिअ लिरनानै सार्च खालामबाय अब्ला नोंनि भिडिअआ बैनि मबाइलाव गुरब्ला नुजाहैनो गोबां चान्स दङ बेनिखायनो आं नोंथांमोननो बे आइडियाखौ दिनै होबाय आं होनो सानो नाथाय आंनि भिडिअआ भिउसआनो जाया बेफोरबायदि खिथाला ओंखायनो आं खोन्थाथारा नाथाय आंनावबो दं भिडिअखौ माबोरै भाइरेल खालामो आरो नोंथांमोना जेब्लायबो जेब्ला भिडिअ आपल'ड खालामो अब्ला बे ब्राउजाराव हाबनानैसो भिडिअ आपल'ड खालामनांगौ जेब्ला नों बे ब्राउजारनिफ्राय भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नों बायदि टेग किवार्ड जेबो लिरनांगौनि गोनांथि गैया नों जा सिगाङाव सेभ खालामबाय बै सेभआनो अराय समनि थाखाय बियो फैफाबाय थागोन आरो बेयावहाय इउटुबनि रिकमेन्डेसना बारायगोन नोंनिया इउटुबनि अब्ला नोङो क्रिएटर स्टुडिअ'आव थांना नायहैगोन बै कमेन्ट फरायग्रायाव सायाव बेयाव थांना नायहैब्ला नोङो नोंनि भिउआर्सआ बबेनिफ्राय नायदों इउटुब सार्च खालामनायनिफ्राय नायदों ना इउटुबनि ट्रेन्जेकसन माने ट्रेन्सफार खालामहरनायनिफ्राय नायदों माने मानसिफ्रा भिडिअखौ फुरा नायलासो इउटुबा बेखौहाय गुबुन आइडियाव माने ट्रेन्सफार खालामनाय बायदि जायो आरो गुबुन आइडियाव हाबहैयो दा बैबो भिडिअखौ फुल नायबोला आरो बियो आरो गुबुनाव बारबावबाय बेफोरबायदि जायो आरो दा सोरबाया भिडिअखौ नायहांल' गेजेर ससे नायबाय 3 सेकेन्ड 1 मिनिट नायबाय बन्द' खालामबाय बैफोर भिडिअआ हाइड जानानै थायो भाइरेल जाया जेब्ला भिडिअखौ फुल वाच खालामो नायो अब्लासो भिडिअआ नों जुदि नायखांबायब्ला गुबुन सासेनियाव ख्रोब बारलांबाय बिदि जायो आरो ओरैबायदि बेनिखायनो भिडिअखौ नायोब्ला फुल नायनांगौ नायनो गोसो गैयाब्ला दोन खोनासं प्ले खालामनानै बेफोरबायदि आरोखि आंबो बिदिनो खालामो जुदि आं खोनासंनो बाबायला इम्परटेन्ट नोंथाराब्ला प्ले होबाय बेरायलाबायहैबाय बाहेरायाव बिदिनो खालामो आंबो 1 घन्टा जाबाय लोगोफोर दोननोसै नामा दा आं नोंथांमोना आंनि आइडिया खोन्थानायखौहाय रोंदोंना रोङाखै बेखौ आं मिथिया नोंथांमोना जुदि रोंगोन बायदि मोनदोंब्ला कमेन्ट खालामदो नायसानोसै ओमफ्राय दोननोसै उन्दुनोसै फोरमाय नार्जारि दाना फोरमाय नार्जारि आदा एसे इन्टारेस्ट खालामदो दे बर'नि अख्राङाव मेथाइ खनसिनोमोन दुबाय होनदां खनसिनग्राया दोननोसै नामा होनला लोगोफोर 20 जन दंबावोमोन 63 लाइक जाबाय दोननोसै 1 घन्टा जाबाय सयथिबो बांद्राय थाजायालै माइरिबो जोंनि चिरांनिया ओइ गुबुन एरियानि मानसिखौ आं खिथाहरखायो चिरांनि मानसिफ्रा मावसि दे होनबाथाय जोंबाय होननानै सानना लादो डाइरेक्ट खिथाहरखायो आं 99 राइडार ना मामोनथाय राइडार्स ना मामोनथाय बेनि नामखौ आं बुंनो रोङासैलै RDX दे
उन्दुनोसैलै गुड नाइट बयनिसिमबो आरो जायफ्रा दान्दिसे आंजोंहाय लाइफआवहाय इन्जय खालामफैबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय महर साबमाब्लाबो नायफैसाबबायथ' एसे एम्बु बायदि मोखांनाबो आयौ आदाया आं दा नोगोद लाजिखादोंरा नो जानोसै आयै बेंथल हाथायाव सामब्रामा गोजाखा होननाय गामियाव थांनानै खिथाहैबाय जाहैदों ओमफ्राय दानिया बाबारा बाबा बेंथल हाथायावलै सामब्रामा लुलाखायोरा होनलायनानै दे आदा गुड नाइटसै बयनिसिमबो खुलुमबाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय दोननाय जाबाय दै खिन्थु मालाबानि समाव फैफिननोसै